말아이고 많았어. 나리 저하고 도스가고 나리야. 모두 지금도 아무 가정만 되면 내가 정말 신이 못 살아니 난 제발 만져봐야 돼. 마이가 오늘은 누가 만져봐야 nangong arang chip tung nang làm gì cả việc là không chụp vậy mấy anh sẽ cả đi cùng chỉ làm trong người cả đi cùng làm nếu mà thấy chấp anh mà cái sắp làm được chẳng có này ông chờ đó sắp mà này ông đâu thay nào làm chụp vậy đi để biết police có không nào ai đúng ra bà vợ ăn cơm đã được là biar budak bisa thằng lo sao vậy lấy bà vợ đi này cô hôm nào cô lấy bà vợ cậu cô 찾아 나가서 khóc anh ấy bazar reno police mabadi kholane bazar khumudi ngada sikago nainane homnane honaंगौ आरो police फोरनो केस होनांगौ आरो सिखावखौ हमनांगौ दखानाव जादोंना दस्रानाव नङा जोंनि दखानावल' जादों आं बुंनोनो रोंलालै आंना जाथाया दखाननि मालखौ सिखावा मोनायावहाय लांजोबदोंबाबो गालामाल दखान सालबारि गालामाल दखान दा दखानाव मा गोमाखो दखानावहाय बे साबोन दालि बस्ता सिनि बस्ता माइरं बस्ता गासिबो लांजोबदोंबाबो दखानावहाय दा जेबोआनो गैया रेटआवबो मा बुस्थु दंमोन आं बेखौ मा बुंबावनो दा गासिबो लांदांजोब आरो लांजोबदों बेसेबांसोनि लस जादों 15,000सोनि बिदि आंनि आइडियाव आरो बिदि ओरैनो सोरखौबा सन्देहफोर दं हमनो हाला जोङो 15,000सोनिल' होननानै बुंबाय आं दा आं मालखौबो आं हमनो हाजोबला बिदि आरो लांदांखा जेबो गैखाया सोरखौबा सन्देहफोर खालामदों नामा सन्देहआ आङो जेबो सन्देहखौनो खालामनो हानाय नंला बिदि सिगांफ्रावबो बेफोरबायदिनो सिगांफ्राव माने जाखांबाय फिसालानि कम्पिउटार दखानखौहाय कम्पिउटारखौ लांजोबदों मेसिन थिसिन बे समावहाय आंनिखौहाय जेबो खालामाखै आरो ओमफ्राय ओरैनो सिगां खावनाय दा खावनाय जेनेबा खावबाय थानायाथ' जागासिनो ओमफ्राय ओरैनो बे कमिटिनि मानसिफोर दंना गैया जेनेबा कमिटिनि मानसिफोर दङ लागोना लाया जेनेबा लागोना लाया बेखौहाय आं दायथ'खौनो खालामा सिगांहाय पुलिसफोर फैदोंमोन ओमफ्राय बिसोरो सोंदोंमोन नाम लांदोंमोन ओमफ्राय जों जेबोखौनो माबा मोनाखै रिपर्टखौनो मोनाखै केसफोर बा एफआइआरफोर खालामबाय नामा दा खालामाखै जेबो खालामाखै दा नोंसोर मा खालामनो सानो जोङोथ' मा बुंबावनो जोङो गोमानाय हिसाबै जोङो सिखावखौ हमनो हाबानो जाबायमोन दा सिखावखौबो जोङो हमनो हायाखिसै मा खालामबावनो बाबुमोन दखाना नोंसिनिल' ना बे दखाना गंथाम दिनैहाय खावनाया सोरनि दखान जिबननि ओमफ्राय आंना फार्स्टआव आं रानि बसुमतारी ओमफ्राय जिबन ओमफ्राय माबा देलाय बिसिया मा नाममोनथाय सालबारि बे जायगाया औ बेंटल सालबारि दखान ना ओहो बेंटल सालबारि दखान दा नामा मादिना रानि बसुमतारी औ गामिया गान्दा गागेब दाथ' मा खालामबावनो दखानानो ओरैहाय गासिबो लांदांजोब ओमफ्राय कम्पिउटार खाथा दंमोन आरो बेखौबो लांबाय ओमफ्राय दखाननि एसे एनै फिसा फिसौ बुस्थुफोर दंमोन आरो साफोन थाव बायदि दंमोन ओमफ्राय बेबो लांफाजोब्बाय ओमफ्राय बबे समाव मा गोमाखो बेखौबो जों मिथिला आरो ओमफ्राय दिनै मोनायाव दहाय फुङावहाय आंनि बियादै आरो बाजैनि फिसाला बेखौ एसे खरस लांफैनो थिनहरदोंमोन आरो न'नि दखानाव खेवनानै लायदो होननानै थिनहरदोंमोन आरो ओमफ्राय थिनहरबाय ओमफ्राय दखाना साबिया गेवनायसो ओमफ्राय दाना न'आव थांनानै खोन्थाहैबाय दखाना गेवजोबनायसो होननानै खोन्थाहैबाय बियादै उन्दै आरो ओरैनो बेसेबांसो जेनेबा मालफोर दङ जोंनाव दा बाहाय 50-60 हाजारसोनि माल आरोखि हिसाब खालामाखै आरो माने अनुमानजों बुंदों आरोखि बेथ' बाराबो जानो हागौ आरो दा 60 हाजारसोनि ओरैनो दखाननि माल जाबाय मथा मथि 20 बोसोरसो जाबायना जोंनियानो एसे गोबाव जोंनियानो गोबावसिन जाबाय सिगांफ्राव बेफोरबायदि जाथाय जाबाय औ सिगाङाव जाबाय जाथाया जाबाय नैबेलाय नै दखाना नैबे दरखौनो नायदो बे दरानो एरखावजोबनानै बे दरखौ गोदान होफिननायसो
दा बे आरो सिगां जानाय समावहाय नोंसोरो पुलिसफोरनो एफआइआरफोर बा केसफोर खालामदोंना खालामाखैमोन? थानायाव एफआइआर होदोंमोन ओमफ्राय जोंनाथ' इन्सुरेन्सआ फेल जानाय ओमफ्राय इन्सुरेन्स फेल जानानै जों जेबो खालामनो हायाखिसै आरो ओमफ्राय दा ओरैनो थानाय जादों सिखावखौबोथ' मोननाय जायाखै सिखावखौ सिगाङाव ओरैनो बाजार कमिटिफ्रा माबायदि जेनेबा नोंसिनि बेबायदि जाबाय थानाय जाथायखौ लानानै बाजार कमिटियाव कमप्लेन होदोंमोन ओमफ्राय बाजार कमिटियाबो बिदिनो मिटिं जायो रायलायो ओमफ्राय सिखावखौ बिसोरबो हमनो हाया सिखावखौ हमनांगौ होननानै जोङो थानायावबो होबाय आरो जों बाजार कमिटियावबो होबाय जुदि सिखावखौ हमनो हायाखै आरो दाबो दा बेबायदि जाबाय थानाय हिसाबै बाजार कमिटिया माबायदि खामानि मावनांगौ दं होननानै नों सानो? बाजार कमिटियाथ' बिराद स्ट्रं लानांगौ आरोखि माने स्ट्रं थानांगौमोन ओमफ्राय बाजार कमिटिया बेसेबां हागौ इसेबां थाबैनो नाजायोबा जोंनि थाखायबो मोजांमोन दा बे आरोखि दिनैनि जाथायखौ लानानै पुलिसनो एफआइआर खालामनाय बा केस खालामनाय जादोंना जायाखै? दाथ' पुलिसखौ लेंहरदों होनदों ओमफ्राय दा पुलिसखौ लेंहरनायाव दा फैनो होनदों दा फैथ'वाखै ओमफ्राय दा पुलिसखौ लेंहरना दा पुलिसाबो दा मा खालामफैगोन दा बे जेबो डिसिसन लाथ'वाखै आरो जों दा बेनो आरो सोरनिबा सायाव सन्देहफोर दं नामा? दाथ' जों मेगनजों नुवाखै हरनि समाव बबे समाव गोमाफैखो ओमफ्राय जोंथ' बेखौ सन्देह खालामनानै जों सोरखौ मा बुंनो मोनथिबावनो गंसे दखान जादों दिनै बेबायदि दा जोंनियाव दखान गंसे ओमफ्राय नैबे जोंनि आमाइ जिबननि मोनसे ओमफ्राय बेयाव जोंनि बाजै रानिनि मोनसे गंथाम गोमादों आरो मा जायगा बियो? बे जोंनि बे सालबारि बेंटल पस्ट अफिस डिस्ट्रिक्ट चिरां आंनि नामा मनिराम मोसाहारि मारै जादों माने बेखौथ' जोङो आन्दाजखौनो मोनाखिसै हमनो हायाखिसै जोङो दा बबे टाइमाव खावखौ बबे टाइमाव लांखो जोंथ' मिथिलाना ओमफ्राय सासे मानसिया जोंनो खोन्थाहरदों फुङावनो नै नोंसिनि दखाना खुलाजोबसो मारै जाखो फैदो नायफैदो होनबाय नायफैबाय जोङो दखानाथ' गासिबो खालि गोजा बुस्थुफ्रानो बेसेबांसो माल दंमोन? मालाथ' जों बेखौ बुंनानै ओरैनो गोदान लाबोदेरो गोदान जोंथ' मिथिलाना हमनो हाला बेखौ बुंनो थाङोबाथ' बिदिनो 2-2.5 लाखसोनि माल बिदि जाहैसिगोन 2-2.5 लाखसोनि माल ने? सिगांफ्रावबो बेबायदि जालाबाय थायोमोन? सिगाङाव खनसे जाखांबाय माने बेयो नैबे सिगांनि देखानाय दंखायो नै दाबो सिगांनि खावनाया नोंसिनि दखानाव जादों ना गुबुननि दखानाबो बे गंबेसे दखान जादों बे? गंथाम दिनैनियाव गंथाम मा दखानमोन? गालामाल गोजा गालामाल सोरनिबा सायाव सन्देहफोर दं नामा? सोरनिबा सायाव सन्देहखौथ' जोङो हमनो हालाना ओमफ्राय दा नोंसोरो पुलिसफोरनो एफआइआरफोर बा केसफोर खालामबाय दा? खालामनाय जायाखै पुलिसफोरखौ लेंहरदोंमोन बिसोरो दा थांगोन होनना बुंदों दा सफैयाखै आरो बाजार कमिटिया मा रायलायनाय दं जेनेबा ओरैनो? बाजार कमिटिजोंथ' दा सोंनाय फिननाय जाथ'वाखै बाजार कमिटिनि मानसियाबो दंखायो नै खाथियावनो दंखायो सोंनानै लानो हागोन आरो खावग्राखौथ' हमथारनांगौ नङा होमबा? औ जोंनि मथेबाथ' मोनथारनांगौ जों दा माजों माल लायफिननो जोंलाय सिखावखौ हमनांगौ होननानै नोंसोरो पुलिस प्रसासनखौ मा बुंनो सानो? बेखौथ' जोङो मा खालामबावनो जोङो दे बाजार कमिटिजों ज' रायलायनानै बे बेब'स्थाखौ लानाय जासिगोन आरो दे पुलिस प्रसासनखौ आदैनि मुङा? आंनि मुङाथ' जिबन बसुमतारी गामिया सालबारि ओरैनो खय बोसोर जाखो आदैया? 12 बोसोरसो जाहैबाय जों दखान होनाया गासिबो एखे? जायखियाथ' आं बहाय नोङो बड'लेण्ड मा होनलाय टाइम्सखौ आङो ओरैनो आंनि गोसोजों साबायखर बावग्रोबाय मानो होनोबा बहाय जोंनि सालबारि एरिया हिसाबै जोङो बे दखानखौ गोदोनिफ्रायनो खुलिबोदोंमोन जाहाथे गामियाव एसे एनै सुबिदा मोनथों होननानै जों बे दखानखौ खुलिदों आरोखि बेनिफ्राय नै दाख्लैसो 2020आव बे दखानखौ जों ब्लक हिसाबै रेजिस्ट्रेसन खालामनाय जाबाय ब्लकआव माने जोंना बिअआ सिडली ब्लक गोग्लैयो नालाय बे सिडली ब्लकआव जोङो रेजिस्ट्रेसन खालामनाय जाबाय दखानखौ बेनिफ्राय दखानाव बे जोङो नै दिनै मंगलबार बारायाव बाजार लाबोदों बे बाजाराव माने एसे एनै माल फानो आरो पाब्लिकफ्रा खाथि खालाना सुबिदा मोनो बेबायदि हिसाबै जों बे दखानखौ खुलिनानै लाखिदों नाथाय सिगाङाव बिदिनो एसे एनै खुस्रा खुस्रि सोरनिबा माबाखौ दखानखौ बफंनानै बै मेथाइ जालांनाय गथ'फोर बिदि खावोमोन आरोखि ओमफ्राय दा जोङो दिनैनि खावनाया माने बिसोरो गथ' नङा बिसोरखौ जों दा फुङाव नायफैनायाव नुदों
माने आगाना बलेर'नि आगान ओमफ्राय टाटा मबाइल आगान जों नुदों आरोखि दा बेवहाय दखान मोनथाम जेरै जोंना बै सासे डिलार दंमोन डिलारनिखौ माने मा होनो सुग्रा कम्पिउटारखौ लाना थांबाय ओमफ्राय नैबेनाव बांसिन लस जाहैबाय जिबन होननाय जोंना नै फिसाला बे दखान होदोंमोन बेवहाय बांसिन लस जाबाय बेवहाय माने 2.5 लाखसोनि लस जाबाय आरो बैयाव नैबेवहाय मोनसे दङ दखान बेबो कालामाल बेवहायबो 1.5 लाखसोनि लस जाबाय गासै 4-5 लाखसोनि बे दखान माबायाव लस जाबाय आरोखि दा मा खालामनो दुखु गोनां बाथ्राया बेनो माने जोङो बे दखानदारफ्रा जेनेबा इन्सुरेन्स खालामनाय जायाखै माने इन्सुरेन्स खालामोबा एसे मोनफिनगौमोन नामा दा बे निउसनि गेजेरजों आं बेखौनो बुंहरदों जाहाथे अननानै सिमि गभर्नमेन्टफ्रा एसे एनै बे लसखौ हरफिनोब्ला जों कमिटि जानानै एसे मोजां मोनगौमोन आरोखि दा जोङो बे कमिटिया अननानै सिमि गभर्नमेन्टफ्रा एसे एनै बे लसखौ हरफिनोब्ला जों कमिटि जानानै एसे मोजां मोनगौमोन आरोखि दा जोङो बे कमिटिया ब्लकआव एसे दरखास्त' हैलायनो नागिरदों आरोखि दा गावसोरबो जोंनो दरखास्त'खौ होनांगोन बे गोमाजाग्राफ्रा बे सिखाव खावग्राफोरखौ हमनायनि बेबस्था मा लाजानो लुबैयो नोंथाङा हमनायनि बेबस्थायाथ' माब्रै बेखौ जेनेबा हमनायाथ' हमथारनांगौ खिन्थु बिसोरो बारे बारे बिदि फैबाय थागोन नामा जों बेखौ हमनांगौ आरोखि खिन्थु जों बोरै हमनो जोंहा थाल गैया जों मिन्थिया बबे जायगानिफ्राय फैदों बबेनिफ्राय बेखौथ' जों सिनायाखिसैना प्रशासनखौ मा खावलायनो सानो जेनेबा प्रशासना बेखौ नागिरनांगोन प्रशासनफ्रा माने बे प्रशासना माने बेखौ नागिरनानै जेरैखिजायाबाबो हमनो थाखाय जोङो बिबान होबाय आरो प्रशासनखौ नोंथांमोना बाजार कमिटि जानानै केसफोर बा एफआइआरफोर खालामबाय नामा खालामथ'वाखै खालामनो सानदों नामा खालामनो सानदों जों बे जायफोर गोमाजाग्रा बिसोरो जोंनो दरखास्त'खौ होग्रोनोसै बिनि उनावसो जोङो बेखौ एफआइआर खालामनाय जागोन आरो स्टेप बाय स्टेप थांनांगौ नालाय थिग बेबायदि जादों आरोखि दा ओरैनो 5-6 लाखसो मोनथाम दखानजों लस जाबाय आरोखि दा बे लसखौ आङो बे निउसनि गेजेरजोंनो जोंनि सिडली ब्लक सिमि गभर्नमेन्टनो आं बेखौ दैथायहरनाय जाबाय जाहाथे बिथांमोना फैनानै बेवहाय नायफैथों बा इनभेस्टिगेसन खालामथों आं बेखौनो खावलायहरो बे निउसनि गेजेरजों दा गोमानाय बेसेबां दं बेखौ एसे सालिजारि खालामनानै जाहाथे एसे एनै जोंनो बे दखान गोमाजानायफोरनो एसे एनै मोनफिननाय बेबस्थाखौ खालायो आरोखि आच्छा बेबायदि जुदि जाथाय जाबाय थायोब्ला उनावनो सिगांनिफ्रायबो जाबाय सिगाङावनि फिसा फिसौ जादोंमोन आरोखि होमबाबो इसिबां गिदिर नङामोन औ बेबायदि जाबाय थानायखौ नोजोर होनानै जेनेबा बेबायदि जाबाय थायोब्ला जेनेबा दखाना थांनानै थागोनखौ नोंथाङा थांना थानाय नङा दखानाथ' बिदिजों थांनाय थाया आरो बेवहाय रायजो राजा एसे एनै माबा मोनोमोन सुबिदा मोनोमोन संख्रि सेरसे बा हालदै सेरसे बा हालदै फवासे बा माबा सिनि एसे बेफोरखौ माने थोआबा जों न'खरफ्राव थोस्लाबाबा बे बुस्थुखौ बहायनो जोङो लांफैनाय जायोमोन आरोखि एसे एनैखौ दा बेफोरबायदि जाबाय थायोबा उनथाइबाव मा दा बेफोरबायदि जायोबाथ' दखानानो थैलांगोन होमबा जोंनि जायगायाव दखान थानाय नङा जों गोदोनि बायदि बेंटलाव हान्थिनानै थांनानै लाबोनाय जानांगोन बेंटलावसो बेफोरखौ माने थोआबा जों न'खरफ्राव थोस्लाबाबा बे बुस्थुखौ बहायनो जोङो लांफैनाय जायोमोन आरोखि एसे एनैखौ दा बेफोरबायदि जाबाय थायोबा उनथाइबाव मा दा बेफोरबायदि जायोबाथ' दखानानो थैलांगोन होमबा जोंनि जायगायाव दखान थानाय नङा जों गोदोनि बायदि बेंटलाव हान्थिनानै थांनानै लाबोनाय जानांगोन बेंटलावसो लायनांगोन जोङो एफा गोजान जायो ओरै जेनेबा संख्रि सेरसेबाबो बेंटलाव थांदो दालि सेरसे बा फवासे मोननांगौब्लाबो बेंटलाव थांदो नांगौआथ' जोबाना मानसिनो नांगौआथ' जोबा बेनिखायनो बे बुस्थुखौ जों बे खाथियावनो मोननायनि जाहाथे जोङो बे दखानखौ रायजो राजायानो खुलिना होनाय बायदि जादों आरोखि मोनसे खोथा फैयो बेनि गेजेराव दिनै जाथाया जाबाय गुबुनावबो जानो हागौ बेनि सायाव जोंनि जिथु रायजो राजाफ्रा बा पाब्लिकफोरा
बिनि सायावहाय माबायदि सांग्रांथि थानांगौ होनना नोंथाङा सानो? सांग्राङाथ' थानांगौ आङो सिगाङाव बुंदोंमोन दखानदारफोरखौ एसे डिउटि थादो नोंसोरबो डिउटि थानांगोन जोंथ' कमिटिया जोंथ' कमिटिया ओरैनो बेंनाय सिस्टेमल'सो जोंथ' हराव थाया दखानदारफ्रानो एक्सट्रा आंनि मथेबा डिउटि थानांगौमोन आरोखि बिसोरो डिउटि थानांगौ दा मा बुंबावनो ओमफ्राय एसे एनै दखानफोरा एसे गिदिर जाबायानो दा बिथांमोनखौ आङो सिसि केमेरा दोनजानो लुबैदों आरो सिसि केमेरा दङब्ला जों बे सिखावफोरखौ नुजोबगौमोन आरोखि बे एरियायाव दखान खुलिजेननाया खय बोसोर जाखो? बेथ' गोबावथारसै फ्राय बियो जेला एबसु आन्दलन जादोंमोन बर' आन्दलन बे बर' आन्दलननिफ्रायनो बे दखानखौ जों खुलिनाय जादों आरो बे समाव जोङो बर'नि एबसु आन्दलनाव जेनेबा जों दखानफ्राव थांनो हाया गोजानाव थांनो हाया पुलिसनि एसे माबा थायो नालाय ओंखायनो बे समनिफ्रायनो जों बे बहाय सालबारि बागान दंमोन बे सालबारि बागान सिङाव जोङो सासे मानसिया ओरैनो जों गामियाव जंगना होनो ओमफ्राय ओरै खालुबो होनो जोङो बे दखान खुलिजेननायनिफ्रायनो बेखौ खालु बाजारबो होनो सालबारि बाजारबो होनो आरोखि आंनि मुङा लक्षिचरन बसुमतारी गामिया बे सालबारिनिनो ओमफ्राय आङो ओरैनो बे एम इ स्कुलनि हेडमास्टार नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बांसबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराइ जंगल रिजर्ट बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड एलिफेन्ट राइड टी टावर रिभार रेफ्टिं भिलेज भिजिट्स फ्रिबेलि इथनिक फुड माल्टि कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638360282 9859161912 दावराइ जंगल रिजर्ट मानास नेशनेल पार्क गियाथि गाउन